रावबो लोंथ'नो गैला हरथ'नो बिथाङा जोंखौ बरायबाय जों बे गेदेर मानसिनि बरायनायखौ जोङो अरायसम बावनाय नङा आरो बावनायबो नङा जों बेखौ गले गले साबायखर बावनानै आङो दिनैनि नैबे जानाखि मोसानांगौ हाबाफारि बे मोसानाय हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय जोंनिनो मानगोनां नेहाथारि एबा सेक्रेटारि बिथांखौनो दिनैनि नैबे मोसानाय हाबाफारिखौ दैदेननो थाखाय खावलायनाय थाबाय जोङो अननानै बयबो एसे डिसिप्लिनाव थादो ओमफ्राय डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै आंगो फिसाफोर बिब'फोर बिनानावफोर आरो आंनि फिसा फिसौफोर दा जोंहा बे रंजालि बैसागो खुंनाया खुङै खुङै दिनैसिमाव जोङो खेबथाम जाबाय दा जोंनि थामथि रंजालि बैसागो खुंनाय लोगो लोगो जोंहा मोनसे गुस्लायनाय फैदों बे जोंनि गामिया सिगाङाव मामोन आरो दासिमाव मा अबस्था दङ बेखौ जोंनि गासैबो एक नं जमुनागुरि गामिनि आइ आफा बिब' बिनानाव फिसाफोर बयबो दिनै नुनो मोनदों बुंनो थाङोबा दिनैसिमाव जोंनि गामिया गुस्लायथ'नानै मोनसे जौगासार गामि हिसाबै दा नुजाफैगासिनो दङ दिनै जोङो सिगाङाव खुंदोंबाबो जोङो बेबायदि खुङाखैमोन नाथाय दिनैनि जोंनि बे थामथि रंजालि बैसागो खुंनाया जोबोरैनो सोमोनांथाव आरो साननो गोनां आरो बे दिना जोंनि गामिनि थाखाय मोनसे जारिमिनारि गामि जानानै थासिगोन दा आं बैसागोनि सोमोन्दै एसे फंनैसो बुंनो सानदों बेहाय जोङो गोलाव बक्ता होनानै एबा गोदै रावजों बुंफायनानै हालायनाय जोंहा दासिम जाथ'वाखै दिनै जोङो खालि जोङो जागायजेनदोंल' बयबो फुजिबाय बाथौआरि हिसाबै धोरोमखौ फुजिबाय ब्रह्मफ्रा ब्रह्मआरि हिसाबै बिसोरबो फुजिलांबाय दा बिनि गेजेराव जोङो दिनै बै सिगांनि मावनायनिख्रुइ अनेक साबसिन मावबोनो हादों आरो जोङो बयबो बिमा बिफा बिदा फंबाय बयबो गावजों गाव गोदोना गोबालायनानै आथिं हमलायनानै खुलुमनानै दिनै बयबो गोसोखौ गोथार लानानै जोङो दिनैसिम सानब्रैयाव दिनै नुजाफैबाय दा जोङो बोसोर गोदान होननानै बुङो बोसोर गोदाना मा बे बुस्थुखौ जोङो बयबो मिथिगौ नाथाय बिनि फिथरखौ जोङो रावबो मिथिया जोङो गोथौयै रावबो सानस'आ दिनै जोङो बोसोर गोदानाव सानाखैमोन जे बयबो जोङो रंजानाय फैयो नाथाय बे बोसोर गोदानाव ओरैबायदि जानाय फैयो जे बोसोर गोदान जानाय लोगो जोंनिया हारसिंनो बयनिबो गोसोआ रंजाखांनाय एबा मोनसे आसा खालामनाय थायो आरो बेदिनो मावफुंनो थाखाय गोसोआव मोनसे साहस लानानै जागायजेनो दिनै गोदान होनबा गासिबो बुस्थुआनो मोनसे आकर्षणीय माने गोसो बोनाय जिखि जाया माने बे बुस्थुआ जाबाय जोङो दिनै बोसोर गोदान
गस्ला गोदान गामसा गोदान होननायजोंबो बे रोजोबथावो जोङो जे गाननाय जोमनायाव जोङो दिनै गथ'आ नङा गिदिराबो गस्ला गोदान बायदोंलै पेन्ट गोदान बायदों होनबा बेयाव मोनसे आसरकन थायो माने गस्ला गोदान गामसा गोदानबो बेसेबां फुरथि नाङो दा बेबायदिनो बुस्थु अनेक बुस्थुखौबो जोङो गोदान हिसाबै मोनोबा जोंनि मानसिनि गोसोआव रंजानाय फैयो खुसि जानाय फैयो बेबायदिनो अट'मेटिक बे बोसोर गोदाना हारसिंनो फैनानै जोंनि गोसोखौ एखेबारे आवग्लिहोयो आरोखि उसिगाबहोयो बेनो जाबाय गोदान बोसोर दा गोदान बोसोर होनायाव सोरबा सासेया रंजाया बा फुरथि खालामा बे नङा प्रत्येकआनो रंजाखायो रंजानाय फैयो अबयसे बियो लाजिनानै मोसाथिनो हाया माबा मोनसे खोथा बुंनो हाया अब्लाबो बियो गोसो सिङाव जेब्लाबो गोदान बोसोर होनबाथाय गोदानखौ हास्थायनाय बेयाव मोनसे फुरथि रंजानाय थायो दा जोङो जोंनि गामियाव आं दहाय बुंखादों जे सिगांनि नुनायखौ गारनानै दिनै जोङो परिबर्तनाव फैदों सोलायनाय गुस्लायनाय बे गुस्लायनाय बुस्थुआ मोनसे जोंनि थाखाय जोबोद मोजां प्रत्येक बुस्थुआनो गुस्लायो जोङो मानसिफ्राबो गोरलै गथ'आ गुस्लायदों बा दंफां लाइफां गुस्लायदों होननानै जोंनि खुगा सिङाव गोरबो सिङाव साननाय दङ नाथाय जोङो फिथर हिसाबै साननो हाया जे बुस्थुआ गुस्लायो गुस्लायबासो माने गोदान जाफैबासो बियो गेदेर लावो जौगाखाङो दा बेबायदिनो जोंनि दिनै गामियाबो गुस्लायनायाव फैदों गोदोनिख्रुइ जोंहा दा साबसिन जादों जोङो दिनै सिगाङाव फुराना गस्ला गाननानै बे दख'ना गाननानै फास्रा गाननानै लंपेन्ट गाननानै बेबायदि रंजानाय दंमोन दिनै देग्लायनि बोसोराव ओरैबायदि नुबाय आङो प्रत्येक गोदान गाननानै जोङो जयैनो रंजालायनाय मोसालायनाय बयबो खौसे थानाय बेखौ आं नुनो मोनदों आरोखि दा बेखायनो आंनि गोसोआवबो जोबोद रंजाखांदों आरो भबिष्यतआव जाहाथे बिनिफ्राय आरो साबसिन जायो आं बेखौनो आसा खालामो दा आं मोनसे खोथा बुंनो सानदों जे बे बुस्थुआ सामान्य होमब्लाबो गिदिर ओरैबायदि आरोखि जोङो दा आइ मावफ्रा मिथिगौ हासिब होननाया मा बुस्थु हासिबा थोरिजों बानायनाय मोनसे बुस्थु हासिबा मा हासिबा जाहैबाय मोनसे साफा खालामग्रा परिस्कार खालामग्रा नाथाय खिन्थु हासिबानि दाखोर दे बेखौ रावबो सानना नायाखै बे हासिबा खौसे बेबायदि जोङो जेब्लाबो खौसेयै थानो हायो आरो बे खौसे जानो थाथों दा आं दा बुंनाय बे हासिबाबो जेरावनोखि बे हासिब मुथाया खौसे जानानै दाखोरखौ सिबगारनो हागौ नाथाय गंसे जायोबा दाखोरासो बेसो दाखोर आबर्जना जायो दा बेबायदिनो जोङो जेब्लाबो खौसेखौ खौसे जानो नाजा आरो खौसेयै था आरो भबिष्यतआव जाहाथे जोङो बेबायदि खौसे जानानै जोंनि गामिनि मान सन्मानखौ रैखा खालामनो हायो जोङो खौसेयै अनलायनाय माबाखौ खालामनो हायो जों दाखालि इसोरनि खाथियाव बयबो सिमा लानानै जोङो गावजों गाव खुलुमनानै गेदेरा उन्दैया गेदेरखौ बेबायदि बिमा बिफा खुलुमनानै जोङो जेरखम बयबो गावनि गोसोखौ गोथार खालामदों सुद्ध खालामदों आरो बेबायदि मोनसे मोजां खामानि मावलांनो होननानै जों गोसोआव समाय लादों बेबायदि जाहाथे जोंनि बे समाय लानाया जेब्ला जानानै थांदों आरो जोंनि गामिया दिनैनि जेरखम नुदों बेनिफ्राय जाहाथे साबसिन उनाव जालांनो हायो बेखौ आं आसा खालामनानै बयखौबो खावलायनानै आंनि बुंफिननाय रावखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों